Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू द बिजि क्रिएशनाव नोंथांमोनखौ बयखौबो गुरै बरायनाय जाहैबाय आं दिनै दं पाठशाला देब्रा गामियाव नैबे फुरा लामायानो लोमजोबदों आरो बिराद दैबाना जादों आरो माने लोमदो लामाफ्रा बेबायदि टटेलि दैजोंनो बुंजोबनानै दं लोगोफोर बिराद अखाया दासिमबो गाराखै थेवब्लाबो आं भिडिअ खालामगासिनो दङ नोंथांमोननो देखायनो थाखायनो जोबोर अखायानो थाइफ्रिबाय दं दासिमबो आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसेनो कमेन्टबो खालामदो माबोरै नुखो भिडिअखौ बिराद दैबाना आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे गोदान नटिफिकेसन नोंथांनि सेराव सफैनो मोनो आंनि गोदान भिडिअ होनाया स' कीप वाच द भिडिअ